लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों बरायबाय स' आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव इन्जिनियार ड्रयिं आयदानि मोनसे टपिक लानानै ट्रायंगल प्रजेक्शनाव सल्व खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोननि सायाव आसा खालामनाय थाबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ फारियै नायलांजोबगोन होननानै स' दाना बिदिब्ला जागायनोसै स' आं दा फार्स्टआवनो नोंथांमोननि सिगाङाव इन्जिनियार ड्रयिं साबजेक्टनि थाखाय मा माखासे इन्स्ट्रुमेन्ट नांगौ आं बेखौनो खिथाग्रोनो नागिरदों स' फार्स्टआवनो सेट स्क्वायर बेंगलाव 90 डिग्री एंड बाहाय 30 आरो बाहाय 60 डिग्री आरो बाहाय 45 डिग्री एंड बाहाय 90 डिग्री आरो स्केल एंड इरेजर शार्पनर डिवाइडर एंड पेंसिल आरो आर्ट पेपरनि गोनांथि स' बेफोरनो इन्जिनियार ड्रयिं साबजेक्टनि थाखाय must be important instrument स' नोंथांमोना दा नुबाय थानाय बे ड्र'आनो जादों आइसोमेट्रिक भिउ बेयो थांनाय 2019 इयारलि सिस्टेम फाइनाल एग्जामाव फैनायमोन बियो स' इन्जिनियार ड्रयिं साबजेक्टनि थाखाय प्रजेक्शना must be important मानोना प्रजेक्शना मोनसेयावनो 30 मार्क नङाबा 15 मार्कनि फैयो बिनि थाखायनो प्रजेक्शना must be important जायफोर बिथांमोना इन्जिनियार ड्रयिं साबजेक्ट मोनदों बेफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट मिन्थिनानै लानाया गाहाम जेरै आईटीआई इलेक्ट्रिशियान नङाबा फिटार इलेक्ट्रनिक्स वेल्डार दानिया बे आइसोमेट्रिक भिउखौ अर्थ'ग्राफिक भिउआव प्रजेक्शन बोखावनो थाखाय जों फार्स्टआवनो हरिजन्टेल लाइन बोग्रोनानै लानांगोन स' दानिया बिदिबा नायलांदो बिनि उनाव बोगोन जोङो पेरालेल लाइन बिनि उनावहाय आरो बेनि 10 mm डिस्टेन्सआव जिङाव बोबावसै स' जोङो अलरेडि बेबायदि ड्र खालामग्रोनानै लानो हायो स' बिनि उनावहाय बेयावहाय होनाय दं फ्रन्ट भिउ साइड भिउ टप भिउ अब्ला फ्रन्ट भिउखौ जों ड्र खालामगोन बेयावहाय आरो साइड भिउआ बाहाय आरो टप भिउआ बाहाय जागोन स' दानिया फ्रन्ट भिउखौ जों ड्र खालामग्रोनोसै फ्रन्ट भिउआव बिनि डाइमेनसना होनाय दं 104 आरो बिनि हाइटआ 48 स' बिनिफ्राय बिसिम हाइटखौ जों 48 हमनानै लाबाय 48 आरो ओरैहाय 104 स' बेखौ जों स्लाइडलि डाइरेक्ट बोग्रोनानै लाबाय बिनि उनावहाय हाइटआथ' 48 स' दानिया जोङो फ्रन्ट भिउजों बिथिंजायनिफ्राय जों थानानै नायोब्ला जों बेखौ नुगोन आरो बेखौ नुगोन अलरेडि ओरै बोनानै लानो हायो बिनिफ्राय बिसिम दानिया बे 16 स' बिनिफ्राय बिसिम 16 जों ओरै ड्र खालामसै बेयो जादों 104 आरो बिनि हाइटआ 48 स' फ्रन्ट भिउआ कमप्लिट दानिया साइड भिउआव बिनिफ्राय बिसिम 72 हाइटआ 48 72खौ जों बिनिफ्राय बिसिम लानोसै आरो हाइटआथ' सेम 48 बेखौ जों डाइरेक्ट बोखाबाय बिनिफ्राय बिसिम बे आरो बेखौ बोख्लायनोसै बेयावहाय आरो बिनिफ्राय बिसिम 24 लांबाय स' बेयाव बोबाय आरो बिनिफ्राय बिसिम बे स' जों साइडनिफ्राय नायोब्ला बेबायदि नुयो
48 साइड भिउ टप भिउआ बेनिफ्राय बिसिम 72 हमनानै लाबाय जों 72 आ बेसेबां आरो ओरैजाया 104 डाइरेक्ट बोबाय ओमफ्राय दानिया जोङो बे सानिफ्राय नायोब्ला जोङो बेखौ नुगोन आरो बे मोननैयाव 24 ड्र खालामगोन सो बेनो जाहैबाय टप भिउ बेनिफ्राय बिसिम डिस्टेन्सआ 24 आरो बेबो 24 दानिया साइड भिउनिया 16 बिसिम आरो बेनाबो बेनिफ्राय बिसिम 16 बिनि उनावहाय कमप्लिट जाखांनायनि उनाव ओरैहाय 45 डिग्री एंगल बेयो एंगला 45 डिग्री दाना बाट बेबायदि अलरेडि ड्र खालामखांनायनि उनाव जाय मेन लाइन बेखौ डार्क लाइन बोनानै होनांगौ सो बेनो जादों आइसोमेट्रिक भिउनिफ्राय थार्ड एंगल प्रोजेक्शन आच्छा दानिया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गोदानै फैबाय थानाय भिडिअखौ थाबैनो नुनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो एसेनोसै गोजोन्थों थैंक यू सो मच फॉर वाचिंग सी यू अगेन